खुलुमका जत त्रिपुरा हास्तानि लुकुरबनो लक्ष्मी पूजानि हामबाय तै आमा माइलुमा जतनि नग्न खुंगनो जतन धन सम्पद तुबुई फाइतुं जतनि नग्न खुंगनो मोनैमुं तंथंमुं जतनि नग्न खुंगनो तुबुई फाइतुं आमा मालिमा आमा मा लक्ष्मी जत चिनि हास्तेनि त्रिपुरा सारंनि नक नुखुंग तै जतनि नग नुखुंग चाबाया नंबाया चिनि त्रिपुरा सारक जे दुख कष्ट जे तमानि आमानि थाने आं दियायो जतनि नग नुखनो आमा लक्ष्मी जतनि नग नुखनो फाइतु चिनि त्रिपुरा सारक मासाया मानै आं तमानि जतनि नग नुखनो फायै चिनि त्रिपुरा सारक अक सबुंगै माइचाइ मानथुं जतनि नग नुखनो रां पैसा अफक करिखै तंथुं मुसुक चिनि त्रिपुरा सा बिरमान मान तमानि न आमा मालिमा तै आमा लक्ष्मी चिनि नग नुखुंग शान्ति बया तु फाइतुं तै लक्ष्मी पूजानि आं जतने काइसा मेसेज जुओ सिक्लारं थानि सिक्लारक चिनि हिनांनि भबिष्यत अ सिक्लारक नरक ओ लक्ष्मी पूजानि जराओ नरक समायतांदि जे जोंनो हामिया मानैनि कवल मानो जोंनो रखा खाइथुं तै चिनि चेररक भबिष्यत चिनि त्रिपुरा सा चेररक जे हामिया मानै बाय कबल तंमानो आं आमा लक्ष्मी थाने आं दियानाय जत त्रिपुरा सा चेररक ओ मानै हामिया कबल मानै हयते जोंनो मुक्ति बिथुं हुनै तै ओ लक्ष्मी पूजान जराओ चिनि चेररक बसाबतिरक जरा माल खुं चालंनाय आस्ते कै चालकदि तै सुस्थ कै चालकदि नायथक कै चालकदि कारण लाइफ जीवन जदिनो वाइसा थांखाखाय जदिनो याक बायखाखाय याकुं बायखाखाय म जीवन बरानिनो काइसा कलंकं दंगो तै संसारबो बायथांगो निजिनि संसार बायथांगो ओ नों जदिनो कोनो एक्सिडेंट गो जदिनो थांखाखाय मनि परे बोमा बहानि जतन मकल ने मुक्ति योग मानि न सारा जीवन तंथांगो आबान बाबे न सिक्ला रंथन मेसेज नरक काहाम कै मालखुं चालकदि नायथक कै मालखुं चालकदि भद्र कै मालखुं चालकदि आबान बाबे न नरम काहाम कै तंदि नरक सुस्थ तंदि जीवन तेबो काहाम खायदि चिनि त्रिपुरा सारन्ते मखां जुंदि हनै आं नंनो कयो हामबाय।